Hello guys, दिनै सैमानि बस जानो फैदों जों আজি আপোনালোকে চাব কুকুৰৰ চাদৰ খাবই আছে মই বৰ ভাষাটি কৰিম দেই এতিয়া চাক যাইছো Phone sẽ đi là rồi sẽ nhà gòn nè chút chút khát phan ăn gần bên nè ủa cái sinh về là thôm long Hello लोगोफोर नै जोंना दिनै सैमानि बस आरोना जों लागोआव माने सैमा बिगुमाया बस फाथिदों बिराद मोजाङै आरोना लोगोफोर नामा हुलु गुदुनो लोगोफोर बर'नि नाम दोनदों दा नै सैमानि बसआ आंबो फैदों आरोना लोगोफोर नोंसोर नायनो हागोन नै आदिया बस फाथिदों आरो फिसानो र' आं मालिकनाव सोंगोन आरोना लोगोफोर नायबाथा नोंसोर भिडिअखौ मोजां नुदोंबा नै जोंनि बर'फ्राथ' बिदिनोखा बसआव जुमाय बेदर एसे एनै खाजिथ' होखायो दंजोबो नै साफा नै बिगुमाया आंनो दे आदै मा हिसाबाव नों सैमाखौ दिनै बस फाथिखो बेखौ जेला माने बेखौ फिनाया आंनि हिनजावा 10 बोसोर जाबाय अपारेसन जानाया बिनि आगोलावनो दं माने आंनि बिबोनांबो आंखौ लेखा फरायनो लाबोदोंमोन आरो आदा नागालेण्डनि दानि बोरानि फिसाला बेखौबो बै समाव लाबोदोंमोन बिनि आगोल दंखायो माबादि अननाय होलांखो अननायाथ' ओरैबादि अनदोंमोन माने आंथ' फिसा सासे मोनदों प्रथम ओमफ्राय फिसा हिनजाव ओमफ्राय बे सैमाखौ आं माने फिसा हौवा बायदि सानबाय आरो खै बोसोर थांखो बे ओरैनो आंथ' अनुमाना माने 2010 आव माबा आंनि हिनजावा अपारेसन जादों 2009 आव बेथ' दंखायोनोखा आरो बिनि आगोलावबो दंबावोमोन होमबाबो आं बेखौ सिमा खमा लाला आरो माने आं रोखायै बेखौ दङ माने आंनि हिनजावा 2010 आव अपारेसन जादों बिनि आगोलावनो दंखायो 9 आव दङ बा 8 आव दङ आरो बिदि जानानै दं दा दिनै 26 जाबाय 2026 दा अननायनि बेलायाव आङो इसोरनि सायाव बेखौ खामना खालायबाय बेखौ अनोमोन आत्मा आंनि शान्तिनि थाखाय अमाखौ बियो गोदो बै ससेसिम 1 किल'मिटारबो थां आधा किल'मिटारबो थांनो होआ खोमायाव ओरैनोखौ माने बेङो न'खरखौ बिराद बेङो आरो ठीक আছে गाइस बिराद मोजां आरो बेनिखायनो माने बेखौ फाथिदों नोंसोरो भिडिअखौ मोजांबा शेयार खालाय दिनै जोंनि बर'नि हारिनि गेजेराव ओरैबादि जिब जुन्थुखौबो अनग्रा मानसि दं आरोना लोगोफोर मोजां ओरै फिसा फिसौ जिमानखिनि हायो माने बस फाथिदों रायजो लेंनानै नै लोगोफोर ঠিক আছে लोगोफोर